खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम ओपन चेलेन्ज खालामदों। थारैनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि ओपन चेलेन्जखौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना गनायना लानो हागोन ना हाया? बिथांजों डेबिट खालामनो थाखाय ओपन चेलेन्ज खालामदों। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ सोरबाफोर जुदि गोहो दङब्ला एबा बुंथिगिरि दङबा बे डेबिट खालामनोबा दान्थे बिदान्थे खालामनो गोहो दङब्ला ओपन चेलेन्ज खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। थारैनो बेबायदि ओपन चेलेन्जखौ डेबिट खालामनो हानाय बिपिएफ फोरनि दैदेनगिरि एबा बिपिएफ दोलोनि गेजेराव दैदेनगिरि दंना गैया? बे समाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ बे समाव गोबां माने दान्थे बिदान्थे खालामबोबाय थानायखौ नोंथांमोना नुखादों। फिन आरोबाव बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि सानावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांमोननि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरबाफोर जुदि डेबिट खालामनो हानाय ओपन चेलेन्जआव डेबिट खालामनो हानाय सोरबाफोर दङब्ला आंजों फै होननानै ओपन चेलेन्ज खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बे समाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांखौ माखासे मानि बाथ्रा बुंदों, जेराव मूर्ख सोदोबजों बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा सासे मूर्ख होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों ओपन चेलेन्ज खालामदों। जुदि बिपिएफनि सोरबाफोर बेफोरबायदि दैदेनगिरि दङब्ला आंजों डेबिट खालामनो फै होननानै ओपन चेलेन्ज खालामदों। थारैनो बेबायदि बिपिएफ दोलोनि गेजेराव ओपन चेलेन्ज डेबिट खालामनो हानाय दैदेनगिरि दंना गैया बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माबायदि ओपन चेलेन्ज डेबिट खालामनो थाखाय ओपन चेलेन्ज खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। आं नोंथांमोननि चेनेलफोरजों बिथांमोननि सोरबा हाग्रामायाथ' जाम्बासो बियो, एखेबारे महामुर्ख हाग्रामाया, बिथांनि इन्टेलेक्सुवेल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्सुवेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। सर एरिया एक्सटेंसना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेनसननि खामानि बेखौ जों मावनो थांगासिनो दङ। जाखाबाय, दा माखासे गामिफोरा जोंनि उदालगुरि जिल्लाजों हाबफाखाबाय। एडमिनिस्ट्रेसननि बेलायाव जोङो हानि बेलायाव बे खामानिफोरखौ जोङो दा मावजेननो खामानि लागासिनो दंखायो। गतिके उननि जेनेरेसना मावलांसिगोन, जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै होबाय, बेनो जोंनि मावनांगौ खामानि। 25 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थि बेयाव बाहागो लानो 25 मायथाइनि जा बिटिआर बा बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन। आरो जोङो जुदिहे अबंलावरियाव मोनोब्ला 60टा समस्ति जायोब्लाबो जोङो 35टा 40टा सिट देरहानानै जोङो गावनो हारसिंनो इउपिपिएल गोजायैनो सरकार दानायनि बेब'स्थाखौ लागोन।